Puilano chini media rono hambai maro जों दिनै साउथ त्रिपुरानि बिसिङाव क्लाइजा प्रथम जों यांगो थांगा तामनाय बनो पटिसरिव जों आरो थाङै पुइलाव नायखे आरो जे खुंफुइ एकाडेमि जे दंमानि आरो स्कुल बरक आबोथ' रान ख्लाय दङ आबोनो कतालखाय बरक क्लांनार बागै सिप खायना बागै जे जागाव जों दारिकापुरना आरो कायसा दारिका मुरासिं पाराव जों आरो जों थांनायखा जोंनि आनि लगि दङ जोंनि एडिशनेल सीईओ साहेब मुस्लिमुद्दीन आहमेद आईएएस जोंनि दम्बाजय रियां आईएलईसीनि चेयारमेन जोंनि जितेन्द्र रियांबो दङ ताई आदार्स जोंनि बरक दङ आबोनि परे जों नायनायखा जे आरो तो जांना ता नोंनि दंखा आरो जों जेहेतु आबो एकदम तामने सेंसननि अपेक्षाय दङ समस्त डिपिआर टिपिआर जमा जाक अमा हाइख्लायनो जों यां ताकमा सरा आरो दुइटा कासाकासि दङ ताकमा सरा बाय दक्षिण ताकमा सरा अमन तो साउथ अमसुं साउथ ताकमा सरानि आरो सचिन्द्र रियांपारा जेबी स्कुल 2000 रगनो आरो किछा गुनुगुल यांगो प्राय सुमिंखा गलं बरकनि कारणे फांखाना जेकाना कारणे फांखाना आरो स्टुडेन्ट कमी थाङै सेस पइन्ट जों कय बছर आगो खारि माने 10 বছর आरो स्टुडेन्ट आरो परिलिया गावो जेहेतु एनरोलमेन्ट करिनि बागै म बन्द खारि जाखा जों अमर ताइसे चालु खायना बागै जों एदिसे हापा कुनु पाराफानो स्कुल करि तांथुं आबो जों नायो ठीक अमा हाइकेनो जों तिनि अ पाराव फाइसो के एडिशनल साहेब बाय ग एलाकाव जों नायनाय माने प्राय 600-700 फेमिलि दङ এবং যথেষ্ট পরিমাণের অঙ্গনওয়াড়ি সেন্টারও দङ তাবুকनि जरावनो खरो दैनि फेसिलिटिबो दङ वाटार फेसिलिटी कारेन्टनि फेसिलिटी रुटनि फेसिलिटी এবং रुट साइडआव बाहायनो बरक जागा दानखायना बागै बरक बाटा वानसुगै कागजपत्र जमा राजा अबनो ताबुक जों तरक अबनो जों खुमपुई सचिन्द्र रियांपारा जेबी स्कुलनि सिमफाना रेसिडेन्सियेल खायनानि बागै जों ताबुक कायसा प्रपोजाल जों मानखा এবং खायनाय गाबो ताबुक जों अरनि मैक्सिमाम चिनी कमिटी रक नुखाना चिनी अरनि एसएमसी कमिटी आगि तंनाय रक बा अरनि यट रक जारा शिक्षानो हामजांनाय रक जों जेन अर काहाम कायसो स्कुल खुलगै अर हस्टेल खुलगै भबिष्यत एलाकानि बर रक गरै साब नंनि बर रक उ प्राइवेट स्कुल रां गोबां खाय परिना नायना जात अर परिवैनो जे क्वालिटी एजुकेशन माननाय जात खायना बागै जों वानसुगैनो तिनि आइसिसिनो जों अमाके नखरि फायगा नों नुखना नरगौ सकाम हायनो करबुकनि यांगनि नि तामना सेलागां मुकनि आइं बिसिङो अरफेन चिनि मेडाम दलिबाय चंगुरिका आसुक बिसिङो वानसुगै मिया आरो कायसा अरफेन बुमा बुफा करिनि हस्टेल खुलंना बागै जेबाबे ब उद्योग नाहारका এবং आबो एलाकानि बरा आसुके तंखब जाखा एका ठीक अमरा बुसुं जदिनो और कायसा अमा हायके जिरो हस्टेल रुइने रेसिडेन्शियल जिरो ख्लाइरि माखाखाय जों जेखाने राज्य सरकार এবং केन्द्र सरकार न 113টা रेसिडेन्शियल आश्रम स्कुल खुलनांगौ प्रपोजाल रजा आबो सेंसननि फेगेनो जोंरो जत फेसिलिटी जों रिबानाय गावमेगै एलाकानि जत चिनि लुकुरावनो आं कयनाय और जत चिनि अक्रा साग्रा दङ चिनि और आईएलईसी कमिटी रबो दङ अरनि चिनि मनिटरिं कमिटी रबो दङ बंनि थानाय आबो अनुरोध खानाय नरक स्टुडेन्ट दङ चिनि निउ एकाडेमिक सेसननि सिमि जोंबो रिपेयार टिपिआर खालायरिनाय खूब आर्जेन्टलि चिनि सीएम सार बाय सोमालायनाय तारपर चिनि बोबाग्रा बाय जों कक सालायनाय दाक्ति तारातारि अरनक रंनो सामबै रिवै माट मुट परिष्कार खालायै कायसा चिनि एनजिओ जों कयखा नर कायसा हस्टेलनि व्यवस्था खालायदि तरक एक बছर कोन रकम कष्टनि परेखा जों आबोनो एप्रुभ खायरि खांखाय नरक अन्तत हस्टेलनि जे सालमनि नरनि नरकनो जों व्यवस्था खायरि मानाय आं बागै नरकनि ताबु अ आमचाइनि चिनि विशेषकै चिनि यट रक चिनि अ एलाकानि अक्रा साक्रा रक और जे चिनि जारा माने चिनि शिक्षानो हामजांनाय रक बरक आगो फायनांनाय आगो फायदिनि कबगै এবং जोंना दाक्ति একটা সার্ভে খাইनांथुं बुसुक स्टुडेन्ट फायततक